खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गाहाय रादाबाव दङ सनितपुर जिल्लानि आवथायाव थानाय थेलामारा बेन्दोंनि मुंख्लं मनिराम रतन लेलेरा कसारी गोसोखां फोथाराव सानथामनि हाबाफारिजों खुंजानो गोनां दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि 3 बोसोरारि जथुम्मा आरो सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुगा 10थि 3 बोसोरारि जथुम्माखौ जानुवारि दाननि 18, 19, 20 खालारनिफ्राय खुंफुंनाय जासिगोन होनना दुलाराय बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावना होबाय। चिरांनि बासुगाव फरायसालिमानि थाखाय 2 कौटि रां बिल्डिं लुनो थाखाय फोसावबाय। बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ मैया चिरांनि बासुगाव फरायसालिमायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोदानै लुफुंनाय एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिं आरो बिगियान लेबरेटरिखौ बेखेवनानै होयो। बासुगाव फरायसालिमानि बिगियान आयदानि एसिस्टेन्ट प्रफेसरफोरनो एपइन्टमेन्ट लेटारखौ राननानै होयो। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गासै 9 साफोरनो रानना होयो। बिटिआर सरकारनिफ्राय 50 लाखनि लाइब्रेरिनि खामानियाबो सोलिगासिनो दङ होननानै बिथाङा फोरमायबावो। क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय एनएलएफबि आफादनि केम्पखौ पुलिसा होखारनायनि उनाव एनएलएफबि आफादनि दैदेनगिरि एन पानजारिया क'क्राझार प्रेस क्लाबाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों बिजाथाइ फोरमायदों। मुंदांखा बलिउडनि मेथाइ रोजाबगिरि निति महना बङाइगावनि गल्डेन लंगुर फोरबोआव नुजाथिफैगोन होननानै खौरां मोननाय जादों। मोनसे गोनांथार रादाब बोथोर बिगियाना बोथोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि जानो थाखाय खावलायदों। बे साननैसोआव सिमा गैयै खुवा खुगोन। गारि गुरा दावबायनाय बेरायनायाव जोबोरैनो सांग्रांथियै दावबायनाया नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन मानोना गोबां खुवा खुनायदों खैफोदाव गोग्लैगोन सुबुंफोरा। भारतारि बोथोर बिगियाननि एलार्ट होनाय बायदिब्ला हादोरनि माखासे मानि रायजोआव गोबां मानि खुवा गोग्लैनानै जेंनायाव गोग्लैगोन। हादोरनि गोबां जायगायाव 10 डिग्रीनिफ्राय 9 डिग्रीसिम बिदुङा गाहायाव फैगोन। साहा आरो सोनाबहा रायजोआव बेबायदि खुवा गोग्लैनायनि फोसावनाय आरो हादोरनिनो हारियाना, राजस्थान, पान्जाब बायदि रायजोआवबो खुवा गोग्लैगोन होननानै बोथोर बिगियाना फोसावनानै होदों। एटिएम कार्डनि गेजेरजों नोंथांमोना लाख लाख रांनि बेसेन होनाङालासे देहानि फाहामथाय लानो हासिगोन। बे सुबिदाखौ मोननो थाखाय नोंथांमोना नोंथांनि एटिएम कार्डखौ खमैब्लाबो 45 साननि थाखाय बाहायथार जानांगोन। जाब्रबथाय जानायाव नोंथांमोना आथिं आखाइफोरा बायोब्ला 50,000 रांनि नोंथाङा इन्सुरेन्स मोननो हागोन। बे सुबिदाखौ मोननो थाखाय गोनांथि जागोन एप्लाइ बिलाइ आरो देहा फाहामसालिनि फोरमान बिलाइफोर। बे सुबिदाखौ नोंथांमोना बेंकफोरनि सुबिदाजों एप्लाइ खालामनानै लानो हागोन। इस्ट जन खेल' इन्डियान उसु उमेन्स लीग 2024 मैया थुंगेबाय। क'क्राझार खाथालगुरि साइन्स स्टेडियामाव क'क्राझार उसु एस'सिएशन अफ आसामनि बानजायनायाव आरो बिटिआर सोरखारनि हेफाजाबाव 3 जानुवारिनिफ्राय 6 जानुवारिसिम जानाय इस्ट जन खेल' इन्डियान उसु उमेन्स लीग 2024 मैया जोबनानै थांबाय। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा निलुत सोरगियारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बोसोनगिरि महेस्वर दैमारी आरो डक्टर गोजोनथाव बसुमतारिया बाहागो लाना बान्थाखौ राननानै होयो। खनो गोनांदि मोन 10 रायजोनि 530 गेलेगिरिफोरा इस्ट जन खेल' इन्डियान उमेन्स लीग 2024 आव बाहागो लादोंमोन आरो बिनिनि गेजेराव गासै 181 गेलेगिरिफोरा बान्था मोननो हादों। बड'लेण्ड रादाबनि गागि खौरांगिरि मुसुखा ब्रह्मआ मैया जार्नेलिस्ट एस'सिएशन फर आसाम 2023-24 बोसोरनि रुरेल जार्नेलिज्म बान्थाखौ आजावबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।